गामियाव दंफैयो बेसेबांबा गोबावनि उनावहाय आं सुखुखौ लोगो मोनफैफिनदों जोबोद गोजोननाय मोन्दों आङो आंनि नामा गान्दा बसुमतारी आंनि गामिया जोंहाबारि ओमफ्राय दिनै सुखुखौ लोगो मोनफैफिननानै आं लोगो मोनगोन ना मोनला सानदोंमोन गोथैसालिनिफ्राय फैनानै दिनै आङो फ्रायनो इसोरा दङ जोंनि लोगोआव दिनै आङो गुरना नागिरै लामा आन्दायनानै नागिरै दिनै फुंबिलि समाव 4:30 मानसिफोरनाव सोङै आङो दिनैहाय सुखुखौ लोगो मोनफैदों दिनैहाय जोङो सैथो जिउ जारिमिनखौ दिनै जों खोन्थानो गोसो गोरबोनि खोथाखौ आङो खोन्थानो नोंथांमोननो जोङो 2000 खमसे खम 2008आव जों सानै मिजिं खालामदोंमोन नाथाय आङो जेरावनो 10 बोसोर जाखाबाय 10 बोसोर 6 मास जाखाबाय दिनै आङो सुखुखौ हरजों हर आङो न'खरनि खामानिखौ गारनानै सुखुखौ आं लोगो मोनफैदों आं लोगो मोनफैबाय दा जों ओंखाम जाखांबाय सुखुजों आंजों आरो जोङो बिराद गोजोनलायनाय लाबाय जोङो इयुनाव बेबायदिनो सानैजों खामानि मावलांनो हाथों बा जोङो मदद होलायलांनो हाथों आं बेखौ धन्यबाद जासियो आरो आङो बे जायगायाव 2006निफ्राय मैनागुरि गामियाव आं दंमोन आंखौ बे रायजो राजानि गामिया आंखौ बयबो सिनायो बेनि थाखाय मैनागुरि रायजो राजानिसिम धन्यबाद आरो बे आं गोबां मानसिफोर लोगो मोनदों मैनागुरि गामिनि आंजों रायज्लायदों नाथाय बिथांमोना आंखौ सिनायाखैमोन आं खानो गोलाव लानायखाय नाथाय किसुमाना सिनायदों किसुमाना सिनायाखै आं सिगांनि मानसिफोरखौ सिनायदों उन्दै मानसिफोरखौ सिनायनाय जायाखै आरो सुखुनि फिसालायाबो बै समाव उन्दैमोन इंलिस मिडियामाव फरायोमोन बे सुखुनि फिसाजोआ हाबा जाबाय जामादै मोनबाय जोंहा दा जोंहा बिथांजो मोनाखै दङ ओरैनो जोङो बे फैगोन बोसोरफ्राव जोङो माबा मोनसे बेबस्था खालामगोन बिथांजोनि थाखाय आंहाबो फिसाला सासे दङ जामादै मोनबाय आंबो फिसाला प्रबिन बसुमतारीनि थाखाय आं माबा मोनसे खायदा बुस्थुखौ खालामगोन जों बेनि थाखाय गोजोननाय लादों जोबजासे नायलांबानो जाबाय रायजो राजाया जोंनि भिडिअखौ जों दिनै बिसिनि सानैजों बेसेबां मोजां जोंनि सेहरा माबायदि नुनाय आंबो दिनै गुरना सुखुआ आंखौ लोगो मोननो थाखाय नङा होमबा गुरना फैनानै आंखौ गोसोखांनाय सुखुआ आंखौ लोगो मोनफैबाय आंबो बिराद गोजोननाय मोनबाय नङा होमबा गोबाव सम 10 बोसोर जाबाय दिनै गुरना आंखौ लोगो मोननानै आं गोजोननाय थाबाय सुखुनिसिम नङा होमबा फसंथानाव लोगो मोनलायिया रायजोफोर भिडिअखौ मोजां नायला जों सुखुजों आंजों सेहेराखौ नाय माबायदि दिनैहाय जोङो बिराद गोसो गोरबोजों जों अनलायग्रा मानसिफोर आं जोबथेसालियाव थादोंमोन सुखुआ बावाखै आंबो बावाखै दिनै आङो हरजों हर जागोन फैनानै सुखुनि न'आव आङो दिनै फुंबिलि समाव माने आङो बिदाय लानानै सानबाय आंना न'खराव आलासि फैदों आङो मादैमोन फैदों बेनि थाखाय आङो सुखुनि न'खरखौ गालांनानै थांनाय जासिगोन गाज्रि दामोन रायजोफोर भिडिअखौ कमप्लिटलि नायनांजोबनाय जाबाय